नों आं तिप्रासारक तै कमर थांयानि बागै जोंनि मान थाइनो साननानि बागै बतिनर माइजाया दिङाखै फाइकाय केबो जुदि चङै दंखाय म बुबाग्रानि नाटक इलेक्शननि जराव तिप्रासारनि बुट माननानि बागै दिनै ते कायसा नाटक खालामनानै जेहनि केबो चं दंखाय जों बरनो सानान मुचुङो दिनै नगो दङै कतर कतर सानाय रक तिप्रासानि नायमोथां नायनाय रक ताङै दिनै दिल्ली बाय रिंहर जायगा दिनै ओरा हाजार हाजार बरक फाइ कुटुम फाइका 1.5 घन्टानि बिसिङो दिल्लीनि फुन फाइका जे तिप्रा मथा এবং बुबाग्रा बाय कक सालायनाय आर ताकबो नगो आचुगै जोंनि गोबां बरक सङै दङ जाबो नाटक से कायसाय ताकु ते बुकुक चनो सारन मुचुगो अनेक नरक बुजिया फानंगना बुबाग्रा तामो साका दिल्ली आनो खबर रखा जिनि मानथाय सप्ताहनो तै कक सानान बागै এবং नरक যারা ফাইনাই রংनो बुबाग्रा हामबाया फारो जों थानसा तंमानि बागै दिनै दिल्लीनि सरकार जिनि ककनो मावान सुगै जोंनो मान नुहुरका बरक এবং बुबाग्रा कक गोसारि गलाङो बक खालि माइचायैनो ब दिल्ली थांनाय बिनि माइचाया आबो कन्टिनिउ दंनाय दिल्ली बाय सालायै যখন চিনি नायमोथां माननाय आफ्रो अ जागानो फाइ तावैसा कुथुम लाई बुबाग्रा जोंनो खबर गाहामनो खोनारि बायनाय हियाबो आबोनि सिगां केबो जेनो वाक्त पुनसावै बुबाग्रानो दिल्ली नुहुन्ना बायनो टं थगै केबो उत्सव ताकलायदे बुबाग्रा कक सावाय दिनै अर फाइनाय तिप्रासारक पगैता थांनो माइचाया तङै आन्दोलन खायमानि आबो मागना थांलाक दिनै चिनि हास्तेव वानसारक कुप्लुं थांदानि नृपेन चक्रवर्ती 13 दिन অনশন ধর্মঘট খাইছে ওয়ানসারক তিনি ওরা পুঙ্গি থাঙো আর চিনি মহানো উদ্ধার খাইনানি বাগै মহারাজ মাইচায়া অমनु जोंनो नायबो थां तुइनि फायनाय जों थानसामा दंनाय दिनै बुबाग्रा साइजुं माइचाया घोषणा खायमाबाय दिल्लीयाव नेतारक बख्रक तुंफ्ला लायजाक तिप्रासानो थानसा नुगै दिनै दिल्ली नेतारक नरक नुख्रा बुबाग्रा कक साइ दंफ्रु अर फुन सकबाय गायचे आइक्लाय जुदि जों थानसा दंखाय ग्रेटर तिप्रालेण्ड एकदिन फाइनाय आ ग्रेटर तिप्रालेण्ड जों माननाय हायचे जों थानसा जों मा दंनाय जों सिव निर्वाचन फाइके जों नुगो नाय तिप्रासारनि नायमोथां रोनाय आ पार्टी बायनो जों दंनाय चिनि भुटनो जों मागना भुट दे रिलि आइते जदि सीपीएम खायै चिनि नायमोथां फायंखाय 35 বছর सीपीएम शासन खायलांका रोमान स्क्रिप्ट पर्यन्त चालू खायमालांलिया बरक আর তিনি बुबाग्रा फायै तिप्रा मथा बदल खायै 13 জন एमएलए नि बिसिंति विधानसभाव যখন जों कक चाका তিনি रोमान स्क्रिप्ट पाइছে ছাত্র সেই মান গাইতে सीबीएसई ও মানকা त्रिपुरा पूर्ण मानका আর যারা ন্যাশনাল পার্টি খাयै तिप्रासानि नायमोथां तुबै फाइमाननान बागै मां नुक दंनाय रक आ मन्त्रि आ एमएलए रकनो सुंनान मुचुगनो दाम खायमानखा जातिनि बागै दाम तुइ माखा आं बुमुं गायनान मुचुगिया अनेक नेतारक
एमपी थाङो दिल्लीआव थाङै 5 बছর पार्लामेंट आसुकयो तिप्रासान बगी कक सामानि जों नुगि आइছে आईएमपी रकनो তিনি বুবাগ্রানো বেঙ্গাই সাও বো নিজেছে কক বরক মানগ্রায়া বো কক বরকনি বাহাইকে তুই ফাইনাই রোমান স্ক্রিপ্ট বুবাগ্রা নাইয়া বুবাগ্রানি 13 জন সেনানো কাপের ওই রোমান স্ক্রিপ্ট নমসক জরা গোসরি তুই ফাইগাই আর তিপ্রাসা থানসা তংকে যারা তিনি সানাইরো প্রশ্ন রোমান স্ক্রিপ্ট বাইদা সাপক জাগনো बांग्ला बायदि सापक जानो जों थानसा दङै मुभमेन्ट लायखाय एकदिन कक बरक रोमान स्क्रिप्ट बायनो बांग्ला रोमान स्क्रिप्ट बायनो दुइटा स्क्रिप्ट बायनो प्रश्नपत्र सापक जागनाय आदिन दै बेसि दिन दंला जों सिवो दिल्ली जों बाय दामो ककसा दिनै दिल्ली बायजे फ्रेमवर्क दै जों कक साइ दङ आं अनिमेश देबरमान ग्यारान्टि साइमाया पानो आरो चिनी पॉलिटिकल राइट्स चिनी लैंड राइट्स चिनी फाइनेंशियल पावर जागा पाइनानी बागनानी समस्त किछु क्षमता तैयारी एक फ्रेमवर्क भारत सरकार त्रिपुरा सरकार ते तिप्रामथानी पिसिंगो त्रिपाक्षिक चुक्ति सही नाय आदिनो थाङै तिप्रा सरक बुजिनाय बुबाग्रानि फान कामय नों गणमुक्ति परिषद लायै आं दिनै पार्टीनो सेजानान मुसुंगिया लाई थांमानि कग्रंसो सानान मुसुंगो तामक लायगा एदिसिवो दिनै एदिसि रांकरै बेतन रिमाया जोंनो थोङै दंहायजे बिनि बागै ताकुक्तै बुकुकजों थामसा तङै जों आन्दोलन मा खायनाय दिनै जों कुथुम लायमाबाय दिल्ली जोंनो नुंखा नुंगै tlangै जगन जों बुबाग्रान लिडारशिप दिनै नाहार मुंते नाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तुबै फाइनाय आदिनो दिनै जातिनि जों सासार जों तेबो नुगनाय आइते दिनै जबा जों आसिक दिन गोथां मानारनाय যতদিন পর্যন্ত যিনি গ্রেটার ত্রিপুরালেন্ড नोंनि आसा जों स्टेप बाय स्टेप जिनि जबानो क्लाइमा थांनाय जोंनो अनेक बरक सानाय जे दिनै राजा दिल्लीनि टेलिफोन फायो बायजे थाङो अर हांगा स्ट्राइको सासुकलांलिया आरो थाङै बताम माननाय आरो नेता रं ताङै अर तुइ फायमाया ताकुग्र त्रिपुरा राज्यआव भारत हाकतरनो चालुकनाय मन्त्री रकरै भारत सरकार त्रिपुराव आसुक जागिया बुबाग्रा आरो थाङै कक सालायनानै कोनो भिखारि बाय कक सालायनो थाङिया भारतबर्षनि होम मिनिस्ट्रि बाय ইউনিয়ন হোম মিনিস্টার বাই কক সালাইনা থাং দङ এবং অবশ্যই ও দাবি পুরনিয়া সাকজরাতै बुबाग्राबो बिनि माइचाया तंमानो बयाकार ग्लाक नर खना खना मैं भूखे प्यासे दिल्ली जाऊंगा अर्थात माइचाई नो बथांनाय आइचे एवं दाबी मान्यासाक बिनि माइचामन चाया तंमानो बयाकार ग्लाक एवं चिनि वाईटीएफ रनो बसाइक्लांखा नरं मंच कार्ड दे मो मंचनो तास बायदि मैं फिर से वापस आऊंगा खबर काहाम तंखाय मो मंचो बुसाइनो बुबाग्रा जोंनो जतनो सानाय आइजाव खबर का बिनि बागै चिनरो सिनियर लिडार रक दङ इभेन तापस देया हाय बरक बो एकजन वानसा बसंनि बरक दिनर आशिष दास फाइजाक चिनि मजलिसपुरनि प्रार्थी फाइजाक चिनि रंजन सिन्हा फाइजाक चिनि तिप्रासारकनि लगे लगे इभेन बुइनि दफानि बरक पर्यन्त मंच फायै बरक बचिनि राजा माइचाय चिन तिप्रासारं बागै दाबी खायतानि तिनि फाय आसुकजाक फैजाक आगामी दिन जों थानसा दंखाय समग्र नर्थ इस्ट एकंतानाय तिप्रासान दाबी जों माननाय आइ तिनि कनरेड सांमा दिल्ली थांजाक
মিজোরামনি নেতারক जोंनो फुन खाइजाक नागालैंड नेतारक फुन खाइजाक आगामी दिन नंनि दाबि माइजासाक बुबाग्राम माइचाई तंमानि मो आन्दोलनो नागालैंड अरुणाचलनि बरक पर्यन्त फायै मो आन्दोलनो अंशग्रहण खाइनान बागै बरक टेलिफोन तै समर्थन जानो गुवाइते अमचिनि थामसा तंमानि फसल आर जदि जों दिनै बुइनि दल कतर पार्टी कतर रांगनां दल खाइ दंखाय दिनै समग्र नर्थ इस्टनि समर्थन जों मानग्रा खामु दिल्लीनि फुन जों मानग्रा खामु ताकुग्र जों वानानानि करै কোনো কিরিনাবো করেই মচিনি হা আমরা তো বলছি না ত্রিপুরা রাজ্যে বাঙালিরা থাকতে পারবে না ত্রিপুরা রাজ্যে মণিপুরীরা থাকতে পারবে না অন্য কেউই থাকতে পারবে না এই কথা আমরা বলি নাই কিন্তু আবু সাইয়া মচিনি হা তমানি চিনি এডিসি এরিয়া সহ বাকি ত্রিপ্রাসা তমানি এরিয়া নো গ্রেটার ত্রিপ্রাল্যান্ড গঠন খাইনান দাবিছে जों খায়ো जों কেবনি मानथाय सप्ताहनो ত্রিপ্রাসারক और केबेंगमान करै जोंनि मानथाय जोंनि हा जोंनि हाओ जों जे मुसुगतै जों तंनानि जोंनि कक दङ जोंनि जामुं दङ जोंनि जामुं दङ जोंनि गानमुं दङ जोंहा ত্রিপ্রাসারক जों ত্রিপ্রাসান तंमुं तंनान बागै जोंनि हाओ जोंनि अधिकार नांगौ आमुसि जोंनि चिन दाबि जों तो केबनि बिरुद खाया बिनि बागै महाराजा किफिल फाइमानि आगे बसाइक लांखा जारा दिनी फाइनाय चिनी ত্রিপুরা दफानि बरग्रब अन्य दफानि बरग्रब जारारो फाइनाय नरनो जतनो थैंक यू नरक नगथांनि मो प्रोग्रामनि परे बुबाग्रा जखन दिल्लीओ प्रतिनिधि दल बाय थाङै चुक्तिखाय किफिल फाइखाय अरो देवाइसा जों फाइ मिलि फाइनाय चिनी खबर तामो जों आबनो खोनानाय आर जदि भारत सरकार चिनी दाबिनो मानि हुई चिनी कन्स्टिट्यूशनल राइट्स नतयै जदि चुक्ति खाय आदिनो थाङै जों उत्सव खालायनि जों दंथकनाय आइছে आंते आनि ककनो गोबां लगरिलिया आंबो आगरतला थाङै बुबाग्राबाय चिनी प्रतिनिधि दल तामुंनाय चिनी ककथाय तामुंनाय बो ककलाम सालायनाय भारत सरकार रिङै दंफुरु चिनी कक बाय कायसा दंलेना पुमा सुतैया नाय दंफुरन मारम नाय फंगाबो कक गाहाम दाहानि आंसि आइथ जेहेतु पुन सुतैया नाय दंखा जरानो मारम लायनाय म जरावनो जों भारत सरकार बाय कक मा पाइलायनाय आं थानिसे बुसुक बार फाइका दिल्ली नेतारक जाके जाके मोबाइल नेटवर्क खामिया बर कक सानन मुचुं जागो चिनी दिनिनि कुथुम लायमानि चिनी म जबा थिनांगोबो दफा थांनान बागै देव गोराक एवं गोथां गलक गङै दंथं आपसो जतन कक नारगै आनि कक आर नरन मथाका जतन बेलाय बेलाय हाम